दिनैनि समाव बारग' एनडिबिफोरखौ एबा एनआइ केस नांनानै जेल जानानै थानाय बारग' एनडिबिफोरनि खामानिखौ सोर मावदों एबा बिथांमोननि थाखाय एबा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावनायनि सायाव गोबां राजखान्थि बिथिंजों दान्थे बिदान्थे खालामनायखौ नोंथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन खौरां बिजोंनि गेजेरजोंबो नोंथांमोना मोनबोगासिनो दं। गोबाङानो गावबा गाव क्रेडिटनि थाखाय गोबां मानि राजखान्थि गेलेनो नाजायो एनडिबिफोरखौ लानानै। गोलाव बोसोरनिफ्रायनो जोंनि बिटिआर हालामनि जा राजखान्थिनि बारहावा बै राजखान्थियाव गोबां एनडिबिनि लिडारफोरखौ लानानै गोबां राजखान्थि सोलिबोबाय थादों एबा राजखान्थि खालामबोबाय थादों। गोबाङानो फोरमायनो सानो एबा गोबाङानो बुंनो सानो दि बारग' एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोंसो खामानि मावदों, गुबुनाबो बुङो जोंसो खामानि मावदों। नाथाय दिनै रोखा बाथ्रा एबा दिनै रोखा खालामना होदो बा बारग' एनडिबिफ्रा जाय बिथांमोना जाय 10 बोसोरनिबो बांसिन एनआइ केस नांनानै जेल जानांनाय बारग' एनडिबिफोरा रोखा फोरमायदों सोरबायदि दैदेनगिरिफ्रा जेलाव थानांनाय बारग' एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावनाय। बे खामानि मावनायनि सायाव बारग' एनडिबिफोरा फोरमायदों आरो साबायखर बावदों। बे समाव थोंजोङै मख'नांगोन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ थोंजोङै मख'दों। एनआइ केस नांनानै जेल जानांनाय साफ्रोमबो बारग' एनडिबिफोरनि थाखाय बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रांखावरिनि बेलायाव गोबां मानि जाय रांखौ जों मख'नो हाया बैबायदि रां मदद होनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जेलाव एबा एनआइ केस नांनानै जेल जानांनाय बारग' एनडिबि बिथांमोननि थाखाय खामानि मावगासिनो दं। आरो बेखौ जों बानायना बुंनाय बाथ्रा नङा, बे बाथ्राखौ बुंदों 10 बोसोरनिबो बांसिन जेल जानांनाय बारग' एनडिबिजों लोगोसे एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी बिथाङा रोखा फोरमायदों जे बारग' एनडिबिफोरखौ एनआइ केस नांनानै थानाय जाखिनि एनआइ केस नांनानै जेल जानानै दङ बै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय रनजित बसुमतारी बिथाङा गोबां रां बाहायदों एबा गोबां रांनि मदद होदों। बे बाथ्राखौ बुंदों दिलरन्जन नार्जारीजों लोगोसे 10 बोसोर जेलावनो थानांनाय बारग' एनडिबिफोरा रोखा फोरमायदों। बे समाव फिन फोरमायबावदि एबा मख'बावदि एक्स एनडिबि जाय बिथांमोना एनआइ केस नांनानै जेल जानानै दं बिथांमोनखौ उदां खालामनो थाखायनो जोंनि बर'नि गेजेराव गोदान राजखान्थिबो जोनोम जाबाय। बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। जेराव बे समाव मख'नांगोन दि बारग' एनडिबिफोरनि थाखाय खामानि मावनो होननानै बर' हारिनि गेजेराव राजखान्थिबो जोनोम जाबाय। नाथाय बे समाव बारग' एनडिबि एबा एनआइ केस नांनानै थानांनाय जेल जानांनाय एक्स एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारानो खामानि मावगासिनो दं। बेयो रोखा फोरमान जादों आरो जेलाव थानाय बारग' एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना लाख रां बाहायनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै बे समाव एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारिजों लोगोसे उदां अख्राङाव फैनो हानाय बारग' एनडिबि बिथांमोना रोखा खेंफोरथि होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला आथिखालाव उदां अख्राङाव एबा एनआइ केस नांनानै बारग' एनडिबि बिथांमोना जे उदां अख्राङाव फैदों बै उदां अख्रां फैनो थाखाय सोर दैदेनगिरिफ्रा मदद होदों बेखौ जों एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशनजों लोगोसे बारग' एनडिबि बिथांमोननिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि। नंगौ थारैनो बे नारा नाथा नाजानायनि गेजेरजों साक्सेसफुल जानो हाबाय। मानो होननानै बुङोब्ला दाखालिनिफ्रायनो बेल जानायनिफ्रायनो गोबाङानो दिनै दुखु खस्थ' लानानै दं, नांस्लाबगासिनो दङ आरो बे गमामायैनो दिनै साक्सेसफुल जाबाय। थ' बिनि गेजेरावबो दुखुनांथाव जोंहा बेल मोनसेयावबो दिनै 3 थाबावनांदों। बिनि थाखाय जों एसे दुखु मोनबावदों। बिथांमोनाबो दिनैहाय जुदि गनाय मोनबा बियो आरो साबसिन जाबावगौमोन। दिनै बिकुनास नार्जारी बिथांना उदालगुरियावहाय केस दङमोन, दा बिथाङा दिनै थाबाय जेलावहाय। आरो अनन ब्रह्म बिथांनाबो बिजनीयावहाय केस दङ, बिनि थाखाय बिथाङा थाबाय। आरो एनन बरगयारी बिथांनाबो दङ, बिनिखायनो बिथांनाबो जादिया दिनै।
बेहेतु बिथांमोना बेल मोनबाय दा एरियानि फिसा फिसा मोनसे दङ केस दा बेखौ थाबैनो बेखौ बेल लानानै थाबैनो बिथांमोनाबो गगोन दा जाय बिथांमोना दिनै बेल मोननानै गबाय बिथांमोनखौ जों साबायखर बावदों आरो बिथांमोना जेन न'खर संसार मोजां जाहैनो हायो आरो बिनि गेजेरजों जाय बिथांमोना एडभकेटआ जों जागायजेननायनिफ्राय दिनैनि बे केसखौहाय जाफुंनायाव मदद होबाय गानानै होबाय बिथांमोनखौ जोङो धन्यबाद बावदों एक्स एनडिपि हिसाबै बिथांमोना दिनै एके भट्टाचार्य सार शब्द राभा एडभकेट कनकन कलिता एडभकेट रुपजित दे आरो आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनखौबो जों दिनै मान बावालासे एबा धन्यबाद होआलासे जों थानो हाया मानो होननानै बुङोबा राङारि हरनायनि गेजेरजों दिनै जाफुंसार होनायाव मैखोमै रनजित कुमार बसुमतारी सारा बाहागो लादों आरो साक्सेसफुल जाहोदों आरो बेजों लोगोसे प्रमद बर' साराबो बेवहाय मैखोमै बाहागो लादों बिथाङा दिनै जोंनिख्रुइ बांसिन बिथांमोनखौसो खबर लाग्रोयो मैयाबो खबर लाहरदों हराव मा जाखो मानो गदिया आंनो सार लेट जाफैबाय 8था जाफैबाय बेनिखायनो गदिया अब्ला मानसिफोरा बहा थादों बहा मा खालामदों जेरैखि जाया बिसोरखौहाय हटेलफोराव शिफ्ट खालामनानै दोननानै थिग बेबायदिनो सारा गोबां हेफाजाब मदद हरदों बिथांमोनखौ दोननाय जाबाय मैया नङाबा सेरखाय बेरखाय बिराद अबस्थायाव दंमोन मानो होनबा बिराद गोजाननि दंफैयोमोन दा बिथांमोनखौ दोननायावबो गोबां हेफाजाब मदद हरबाय लोगोसे आसाम सरकारनि जोंहा मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो मान बावनांगोन बिथाङाबो बेवहाय स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै जिल्ला आरो इसेबां थाब बेल मोनहोनाया बियो जोंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां होननानै जों सानना लानांगोन दिनै बेल मोननाय जिहेतु NIA केसनिफ्राय बेल मोननो हाबाय बे बिटिआर एकर्डनिफ्राय जिहेतु जानो हाबाय मा बुङो बेफोर गासैबो रिलेटेड मानो होननानै बुङोबा जोंनियाव बिटिआरआव पिस फैबाय गोजोननाया फैबाय दिनै बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गथा मोनाब्लाबो जिहेतु जोंहा क्लसआव थाखानाय हिसाबै दा गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लानानैनो बिथांमोनखौ जेल सिङाव दोनबाय थानाया बेयो खुनु जुक्तिनि खोथा नङा बिथांमोनखौ लासैनो बाहेरायाव लाबोनाया उदां अख्राङाव लाबोनाया बियो गासैनिबो कर्तब्यखा आरो बेजों लोगोसे जोंहा फैगौ 24 तारिखआव क'क्राझाराव दंबावो बेखौबो जों रायज्लायगासिनो दं मैयाबो PP सारा हरदों कल खालामदों दा थाब बिथांमोनाबो 24 तारिखआव बे जागोन बे रोखा बेनोसै गोजोन्थों आरो जों गोजोननाय मोन्दों गोबां गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला दिनैहाय जोङो 10 बोसोर 6 माह जानानै जों माने बाहेरायाव फैनो मोनबाय बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय बेसेबां बोसोर थानांगौ 10 बोसोर 6 माह 7 दिन जाबाय दिनैसिमाव नोंथांमोननि दिनै साबेसे दिनै जोङो ओरैनो 6 जन गबाय आरो माखासे लोगोफ्रा माने क्लियार जायाखै बेनि थाखाय फैनो मोनाखै बिसोरो बावैसोनि उनाव फैनो मोनगोन आसा खालामदों आरो लोगोसे दिनैहाय जोंनि थाखाय जाय बिथांमोना बेबायदि गावनि मेंनो रोङि देहाखौ बावनानै जोंखौहाय उदां खालामनो थाखाय होसो बेबायदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआव खाख्रुब ना बिसोरो जोंनि थाखाय नाजाबाय आरो दिनै साक्सेस जाबाय आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होबाय आरो जोंनि माखासे बिटिआरनि बर' लिडारफोरखौबो जों धन्यबाद होबाय लोगोसे जोंनो बे बेल मारिनायाव जायहा फाइनान्स सापर्ट होबाय बिथां फेरेंगा बसुमतारी बिथांखौबो जों दिनैनि दिनाव आङो धन्यबाद होबाय हामबायसै नोंथाङा जिहेतु बर' हारिनि थाखाय गोलाव सम जिहेतु जेल जानांबाय गैया आं न'आव थांनोसै दा मा बुंनो भारत सरकार आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जोंनिफ्राय गोजोननाय बावनाय थाबाय माखासे जों दिनै 10.5 बोसोरनि उनावहाय दिनै जों जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनो हानायनि थाखाय आरो बिथांमोना जोबोद मोजां पजिटिभ सापर्ट खालामनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों थेंक इउ